गिबियावनो नोंथांमोननि मिडिया निउस नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय। आं दिनैनि नोंथांमोननि बे निउस मिडियानि गेजेराव नुजाथिनो ओंखारनायनि जाहोनानो जोंनि गेजेराव बावैसो बिथां उदालगुरि मंगलदैनि एमपि बिथां दिलीप सखियाया जे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक आरो सिक्स शिड्यूलनि खेथ्रआव बिथाङा जि खोथाखौ बुंलांबाय, बिनि सायाव आं सावरायनो होननानै नोंथांमोनखौ आं लिंहरदों। बिनि सायाव अलरेडि गोबां जातिनि माहारि आफादफोरा बा गोबां बर'नि गिदिर गिदिर सान्थौगिरि सानसुमैगिरि इन्टेलेक्सुयेलफोरा गोबां खोथा बुंलांखाबाय आरो बेबायदिनो बिपिएफ राजखान्थिनिफ्रायबो माखासे लिडार्सफोरा बिथांनि खेंफोरथि होबाय आरो इउपिपिएलनिफ्रायबो गोबां बेबायदि इउपिपिएल लिडार्सफोरा बिथांनि सायाव बे ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक आरो सिक्स शिड्यूलनि सायाव बिथाङा जि खोथा बुंदों बिनि फारसे गोबां खेंफोरथि होनायखौ दिनैसिम जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव। दा गोबाङानो गोबां बुंदों, अब्लाबो आंनिथिंबो आं बुंनो हास्थायदों आरो गोबांनि बुंनाय बिबुंथिखौ आं खोनासंदों, नाथाय गोबाङानो एसे नांब्रिदखौ बुंदों आरो सिंनि जिथु खोथा बे खोथाखौ क्लियारै आं बुंनायखौ दासिम खोनानाय मोनाखै। सोरबाया बुंदों नामा आं बेखौ मिथिया, खिन्थु आं दासिम खोनानो मोनाखै। दिलीप सखियाया जि खोथाखौ बुंदों बेनि आन्दोआव मा दङ बेखौ बुफ्रुना होनाय बा सिंनि जिथु खोथा बेखौ एल' एला बुंनायखौ आं दिनैसिम नुनो मोनाखै आरो दा बेनिखायनो आं बे खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव आंनि गोसोनि साननायखौ आंनि जाम्बा गोसोनि मेलेमजों बिजिरनानै साननायखौ आं रायजोफोरनि सिगाङाव एसे शेयार खालामनो होननानै आं सानदों आरो बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो बे इलेक्सनखौ लानानै गोबां राजनितिक हान्जाफोरानो नेशनेल लेभेलनि राजनितिक बा आन्चलिक दल बा रिजनेल पार्टी गासैबो ओरैबायदि गोसो मोदोम होनानै बे इलेक्सननि थाखाय नारा नाथा नाजानायखौ जों नुनो मोनदों। बिपिएफआबो गावबागाव दलखौ लानानै गावनि फेभारनि मानसिफोरखौ लानानै गोबां गिदिर गिदिर मिटिं खालामदों। इउपिपिएलआबो गावनि फेभारनि मानसिखौ लानानै गोबां मिटिं खालामदों। ओरैबायदि गोसो मोदोम जिउ होनानै बे इलेक्सननि थाखाय नाजादों आरो दा बेखौ नुनानै बिजेपि सरकारा जे इउपिपिएलआ जिबायदि गोसो होनानै इलेक्सननि थाखाय खामानि मावदों, बिपिएफआ जिबायदि गोसो होनानै गोसो मोदोम जिउ होनानै बिनि थाखाय सिन्था खालामदों, बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफोराबो बिनि थाखाय सिन्था खालामदों बे बिटिसिनि इलेक्सननि थाखाय। दा बेबायदि सिन्था खालामनाय बे खामानि मावनायखौ नुनानै बिनिफ्राय एसे इलेक्सननिफ्राय साननायखौ इलेक्सननिफ्राय खामानि मावनायखौ एसे बै रिजनेल पार्टिनिफ्राय माहाय डाइभार्ट खालामनो थाखाय दिलीप सखिया बेसेबांखिनि खोथाखौ बुंदों आरो खिन्थु बे साननोल' गैया, बे बिथाङा बे गेमखौ गेलेदों, खिन्थु बे गेमा गिनो गोनांबो आरो बे बुंनाय बाथ्राया खोब साननो गोनां बर' रायजो बा गासै बिटिसि रायजो राजानि थाखायनो। दिलीप सखिया बे खोथाखौ मानो बुंदों? ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक सिक्स शिड्यूल बे मोननै आयेना बे दाबसे जायगायावनो थानो मोना, मोनसेया थानांगोन हय बे थानांगोन हय बे थानांगोन, बेखौ बुंदों। दा बेखौ मानो बुंदों आं बेखौसो सिगां नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बा रायजोनि सिगां फोरमायना होनो सानदों आरो दा बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव बिपिएफआ माबाखौ बिटिसिखौ 15 बोसोर सरकार सालायबोबाय। बिपिएफआ बिटिसिखौ खुंबोबाय, नाथाय बिपिएफ पार्टी हिसाबै बिपिएफआ अनलि बर'फोरखौ लानानै अनलि बर' जातिफोरखौ लानानैथ' दैदेनबोआखै, गासै जातिखौबो लानानै दैदेनबोदों, गासै जातिनि थाखाय खामानि मावदों, गासै जातिनोनो मोनसे मोनफा मोनफा पद होनानै बिथांमोनखौ उन्नतिनि खामानि मावदों। गासै हारिनि जायगायावनो गासै गामिनि गेजेरावनो बिपिएफआ खामानि मावबोदों। आदिबासि गामि गेजेर गेजेरबो पाक्का लामा जादों, नेपाली
गामि गेजेर गेजेरबो पाका लामा जादों, सिसि ब्लक जादों। दा गासै जातिनि गेजेरावनो खामानि मावदों। मालाबा मालाबाथ' जेनेबा बर' गामिनिख्रुइ गुबुन जातिनि गेजेरावसो बांसिन खामानि जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो PPF-खौ गुबुन जातिया गोबां गाहाम मोनो आरो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ गोबां गाहाम मोनो। बेनिखायनो गुबुन जातिफोरा हाजार हाजार गुबुन जातिफोराबो PPF-नो भट होयो। दा बेबायदिनो थांनाय बे 5 बोसोराव UPPL आरो BJP सरकार सलायबाय। बे UPPL BJP सरकार सलायनायावबो बिसेसकरि UPPL-आ 5 बोसोर बे BTC-खौ सलायबोदों। UPPL-आबोथ' अकल बर' मानसिखौ लानानै सलायबोआखै। बिथांमोनाबो गुतै जाति जनगोष्ठीखौनो लानानै बे BTC-खौ सलायबोदों, UPPL सरकार सलायबोदों। आरो एसेब्लाबो गासै जातिनि गेजेरावनो जौगानायनि खामानिखौ मावबोदों, उन्नतिनि खामानिखौ मावबोदों। बेनिखायनो हाजार हाजार मानसिफोरा अना बर'फ्रा UPPL सरकारखौ मोजां मोनो आरो UPPL सरकारनो भट होयो। दा बेखौ सोर आन्दाज खालामदों? दा बेखौ सोर आन्दाज खालामदों? BJP-आ बिनि फारसे जोबोद नोजोर होदों। खारन BJP-आ बुंबाय थादों जोङो BTC-आव सरकार सालायगोन आरो बिथांमोना हारसिङै गेलेगोन, रावदोंबो एलायन्स गैया आरो जों सरकार सालायगोन, BTC-खौ जों हाउन खालामगोन। दा बे खेथ्रआव बिसोर अंकआ मिलाया। जुदि हाजार हाजार मानसिफोरा अना बर'फोरा PPF-नि जुदि भट होनांगौबा गासै प्राय जायगायावनो BJP-आ जेनो। हाजार हाजार मानसिफोरा जुदि UPPL-नो जुदि अना बर'फोरा जुदि UPPL-नो भट होनांगौबा बेयाव UPPL-आ जेनो। दा बिनिखाय बेखौ मा थुख्रा खालामनानै माने UPPL-आव थानाय PPF-आव थानाय बे बर'फोरखौ बोखाना लांजोबनो थाखाय मोनसे थाला खालामनो थाखाय बेबायदि मोनसे गाज्रि बे थासारिखौ बे बिबुंथिखौ बिथांमोना होदों आरो। दा बेयावहाय BJP-हा अंकआ मिलाया। जुदि हाजार हाजार अना बर'आ जुदि PPF-नो भट होयोब्ला गोबां जायगायावनो BJP-आ जेनो। दा बेनिखाय बे गासै मोनसे खोथाया क्लियार, जोंनि बर' मानसिफ्रा, बर' सुबुंफोरा गोबां खम बिबांनि बर' सुबुंफोरासो BJP-नो भट होगोन। दा बेनिखायनो जुदि BJP-आ BTC-आव सरकार सलायगोनबा, BJP-आ BTC-आव जुदि सरकार दागोनब्ला बिथांमोना गासै जेसांखिनि BTC-आव बर'फोर दङ बे बर'फोरखौ बर'नि भटखौ बिथांमोननो नांगोन। अब्लानियासो बिथांमोना गासै सिटआव जितिनो हागोन बा देरहासार जानो हागोन। दा बेनिखायनो जोंनि गेजेराव बिदि बर' आरो बर' बिनि गेजेराव मोनसे गिदिर समयसा लाबोनो BJP-आ थांगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजाफोरा दायो सिन्था खालामनांगौ आरो बिनि सायाव सिन्था खालामनानै देग्लायनि बे बोसोराव भटखौ होनांगौ। दा 3 नम्बर पइन्टखौ आं बुंनो 3 नम्बर पइन्टआव आं बिथां बिस्वजित दैमारिखौ आं सोंनो लुबैयो। बिथाङा बुंबाय थादों जे BTC-आव जायफ्रा इलेक्सन गेलेगोन BJP-नि जानानै बे BTC-नि मानसियानो जागोन, जाया इलेक्सन गेलेगोन BJP-नि जानानै बे BTC-नि बर'आनो जागोन, बे खोथाखौ बुंबाय थादों। बे थिगानो, मात्र मा पार्टियाल' मा जागोन BJP जागोन, पार्टियाल' BJP जागोन, नाथाय मानसिया BTC-नि बर'आनो जागोन, BTC-नि मानसियानो जागोन। बे सयसाथ' थिगानो दङ, बे सयसाया थिगानो दङ। नाथाय BJP-आ थारै मानो BTC-खौ जे सलायबाय, BTC-खौ खुंसिगोन, नाथाय BTC-आव सुक्ति खालामना लाबोनाय हाजार हाजार बर' मानसिया थैनानै सुक्ति खालामना लाबोनाय बे 6 सिडुलनि जिथु पावार फांसन आरो बे 6 सिडुलनि जिथु आयेन, बे आयेननि बेंखनाव थानानै BJP-आ बे BTC-खौ सलायगोन ना सोलाया? ना दिसपुरनिफ्राय सलायगोन, ना BJP-नि बै आइडिय'लजिजों BTC-खौ सलायगोन? बे मोनसे आंनि बिथां सारनिसिम सोंलु आरो। जितिबाय BJP-आनो सरकार बनायबाय, जाहाथ' बेयाव 6 सिडुल दङ ना, बे 6 सिडुलनि आन्दाराव BJP-आ BTC-खौ सलायगोन ना सलाया? दा बिथाङाथ' बुंदों बेयाव जेबो जाया,
बेयाव गिनो गोनां जेबो गैया बिटिसिनि मानसियानो एमसिएलए जागोन आरो बिटिसिनि बर' मानसियानो एमसिएलए जागोन मात्र पार्टिया जागोन बिजेपि नाथाय